बिमा बिफा आरो सासे गथ' गाथारनानै सारि नयथा जादों हरनि 9:30 आरो ना ओमफ्राय दा जोङो बिसोरबो उन्दुबाय दा जोंबो उन्दुसनजोबबाय जोंबो मिथिस'आसै आरो ओमफ्राय हरावहा गाबगांनायावसो बेयावसो सोरहाबा माबा न' जादों होननानै जों Hello everyone, welcome back to the channel. This is Freedom Collection. ओमफ्राय दिनै माने फुङावनो मोनसे निउस मोनदोंमोन आरोना आङो मोनसे निउस माने बिराद बेड निउस जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनि माजबाद हालामनि सिङाव थानाय कमलागुरि ना कमलाबारि होननाय गामियाव मोनसे जाथाय जाना थांदोंमोन आरोना हराव मैदेर फैनानै मानसि बुथारना गालांदोंमोन आरोना दा आं बे न'खरावनो फैनानै दंफैयो माने आङो बे मैदेरा माथिं फैनानै एबा मादि खालामना गालांखो न'खरनि हाल सालखो माने दिनै हराव माने सासे मानसि बुथारना गालांबाय आरोना बे बुथारना गालांनायनि न'खराव दंफैयो दा न'खरा माने जाखिनि मानसि दोङो बे न'खरनि सासेबो मानसि गैया थेवबो जोङो जाखिनि मैदेरा सेफायना गालांनाय बे जायफोरखौ खिथानोसै आरोना नै न'खौ माने इन्जुरखौ एबायदि बिसिनानै माबादों आरोना हाबदों मैदेरा हाबबाय हाबनानै ओमफ्राय नै बिथिंयावनो बेयाव मानसिया उन्दुना दङमोन जानांगौ दा जोङो न'खरनि मानसि थाबासो मिथिगौमोन न'खरनि मानसि रावबो गैया नालाय नै बेफोरबायदि इन्जुरखौ बिसिना गालांजोब्बाय आरोना नै जि हामायैनो बिसिदों नै मैदेरनि आगानफोरा नै डाइरेक्ट न' सिङावनो हाबदों जानांगौ आरोना नै मैदेरनि आगानफोरखौ नै नैबेयाव मा होनो नांलायलायदों आरोना नै गोदोरमानि जागौमोन बुस्थुआ नै न'नि केन्सियानो बायलायलायदों केन्सिनि नैबे माबाया मा होनगोन बेखौ बेनो बायलायलायबाय आरोना न'आलाय मोजाङानोमोन ओमफ्रायो बिराद माबा बेयावनो बोरै हाबखो मिथिला आरोना न' सिङाव हाबबाय न' सिङाव हाबनानै बे न' सिङाव उन्दुनायखौनो गाथारनानै गालांबाय आरोना खैथासोआव जाखो बेखौ मेन टाइमखौ जोङो बुंनो हाला माने नैथिंनो फैदोंनो आरोना मैदेरा इथिंनो फैदों आगानखौ जोङो नुदों नैथिंनो हायदों आरोना मैदेरा नै बिथिं फैदों ओमफ्राय नैथिं फैनानै माबाबाय गयबो बिराद दङ बिस्रा गयबो बिराद दङमोन ओमफ्राय हाजो गुदियाव आरोना न'आ हाजो गुदियाव माने ओरै आरोना थांनाय बोसोरावबो बे कमलाबारि गामियावनो बिमा बिफा आरो सासे गथ' गाथारनानै गालांदोंमोन आरोना थांनाय बोसोरावबो ओमफ्राय थिग बे बोसोरावनो बे टाइमावनो गालांदोंमोन आरोना आरो एबारबो बे टाइमावनो बे गामियावनो आरो फिन खेबसे जाथाय जाबावदों आरोना माने आगोलो जानाखि बिटिआरनि चिफआ फैदोंमोन फैनानै बे कमलाबारि गामियाव जेब्ला बै 3 मानसि थैदोंमोन बे टाइमाव बिटिआरनि चिफआ फैदोंमोन बे बिटिआरनि चिफ फैनाय टाइमाव मोनसे खोथा बुंलांदोंमन बिटिआरनि चिफआ मा होननानै बुंदोंमोन होनबा माने बे हाजो बे जिखुनुबा हाजो एरिया जेनाखि हाजो गामि खाथियाव माने चार्ज लाइट माने जेरै सलार लाइट होगोन होननानै मोनसे खोथा होलांदोंमोन दा बे सलार लाइट होगोन होननाय खोथाखौ माने बिटिआरनि चिफआ दिनैसिम मावफुंना होआसै आरोना जायनि थाखाय मैदेरा बिथिं गोसोबायदि फैदों मानसिफोरनि न'खराव माने एसे माबा खालामबाय थायो मानो होनना बुङोबा बियो दा जाखिनि गामि बेफोर गामिया माबा लेन्डनि माबा मोनजोबनाय जाखाबाय नालाय दा बेखौ बियो इलिगेल हा नंला आरोना बेफोरो सब सरकारनिफ्राय जाखिनि हा पाट्टा मोननांगौ बे पाट्टाखौ मोनबाय आरोना थेवबो माने बे खामानिखौ बिटिआरनि चिफआ जुदि मावना होनायमोनबा बे मा होनो दिनैनि जाथायाबो जानाय नङामोन होननानै आं सानदों आरोना स' माथो खालामबावनो आरोना दा सरकारनि खामानिफोरा माखासे माब्लाबा ओरैनो बुंनायबो जायो माब्लाबा रियेलबो बुंनाय जायो आरोना जाखिनि बिटिआरनि चिफ बुंनाय मथेबाथ' आगोलो जाखिनि बिनि खोथाफोरखौ मानिनानै जोंनि रायजोफोरा गोबां सापर्ट होबोबाय थिग बेबायदिनो बिटिआरनि चिफआ जाहाथे गावनि खोथाखौ लाखिनानै जुदि बे खामानिखौ थाबैनो मावना होयोबाना बे जानाखि बे हाजो गुदि जियाव थानाय माखासे बर' रायजो राजाफोरा गोबां सान्ति मोनगोन गोबां माने प्रटेक्ट जागोन होननानै आं सानो स' दायो मा खालामबावनो जाखिनि बेफोरबायदि खामानिखौ थाब मावना होआबा जुदि बे लाइटनि बेबस्थाखौ थाब बानायना होआबाना सानफा एफा बिदिनो मैदेरा गाग्लोबफैबाय थागोन आरोना मानो होनना बुङोबा बियो हाजो गुदि जायगा जाहैबाय नालाय जोंनि बिराद गोजान जायगा बियो जोंनि माने खाथियाव नङा आरोना जोंबो बिराद खस्थ'यै फैनानै बेखौ फैनाय जादों माने फुङाव निउस मोननायखाय ओमफ्राय दा माने मानसि गोथैखौ गावसोरनि न' बोराय जायगायाव लांबाय आरोना मानसि गोथैखौ न' बोराय जायगायाव दहै फुङाव माने खैथासोआवनो जोंना पुलिस फर्स फैदोंमोन पुलिस फर्स फैनानै लाना थांबाय आरोना मानसिखौ
ओमफ्राय दा जोङो बेयाव न'खरनि सोरबाफोर थानायबा न'खरनियाव सोंगौमोन दा गामिनि सोरखौबाफोर लोगो मोनोबा आं दायो गामिनियाव दसे सोंगोन ओमफ्राय बेखिनियानोमोन आरोना नायना लाबानो जाबाय नोंसोरो नै एकदमबारे माबाफोरखौनो न'खौ इन्जुरखौ बिदि बिसिनानै गालांबाय आरोना मैदेरा बिराद माबा खालामना गालांबाय खहा खालामना गालांबाय आरोना सासे मानसिनि जिउखौ फोजोबना गालांनाय जाबाय आरोना हिन्जाव मानसि थैलायबाय बिदिनैबो नोंथांमोना स्क्रिनाव नुदों जानांगौ मानसिया बेनोमोन आरोना नै स्क्रिनाव नायना लाबानो जाबाय मानसिया बेनोमोन जाखिनि दिनै रुंसारि जालांनाय मानसि जानाखि मैदेरजों गाथार जानाय मानसि नै बेनोमोन आरोना स्क्रिनाव नायनो नोंथांमोना ओमफ्राय दा जोङो फैबाय दा सोरबाफोर गामिनि मानसिफोर लोगो मोनोबा जों गामिनि मानसिफोरनाव दसे सोंनोसै आरोना दायो आङो माने बे गामिनिनो आबैनियाव सोंनो नामायदों आरोना आबै जेबो जाया दे ओरैनो खैथासोआव जानाय आबै बियो हरनि 9:30 आरोना ओमफ्राय दा जोङो बिसोरबो उन्दुबाय दा जोंबो उन्दुसोमजोबबाय जोंबो मिथिस'वासै आरो ओमफ्राय हरावहा गाबगांनायावसो बेयावसो सोरहाबा माबा न' जादों होननानै जोङो होसोबोबाय आरो उनाव जों होसोबोबाला मानसिया जिबनानो गैला ओमफ्राय आं थांनानै रायजोफोरखौ आमुलाहा गैला थुंबा गैला होननानै आङो गाबद्राहैबाय दा ओमफ्राय फायजोब्बाय गासिबो आमुआ गैला थुंबा गैला होननानै आरो बिदिहै ओमफ्राय ओरैनो न'खराव खैजोनसो दंमोन बिसोर न'खराव फिसाला सानै फिसाजो सानै ओमफ्राय हिनजावसाया गोदोरा हाबा जाबाय ओमफ्राय उन्दैसाया जायाखै ओमफ्राय फिसाला उन्दैया जाबाय आरो गोदोरा दङ आरो जायाखै ओमफ्राय माने हारसिंसो उन्दुखानायमोन नां बिथिं खथानिमोन ना न'आ ओमफ्राय बिथिं खथासे बिथिं सासे उन्दुबाय आरो बिसोरो बिदिहै मासेल'मोन न मैदेरा मासेल' ओमफ्राय दा बै इन्जुरखौ बि सोनाबनिखौ हाबबाय आरो दामाने सौसिना हाबबाय दा ओमफ्राय हाबनानै मुदाथिं ओंखारलांबाय बियो बैयाव बारस'नायखौ जाहैबायदां आरो मुदा बायलायलायनाय नुदों दा मुदाया बायबाय आरो मोनसेया थांनाय बोसोरावबोथ' बे माबायावनो जादोंमोन न टाइमावनो जादोंमोन 3 मानसि बुथारलांनाया 15 आगस्टनियावनो जाहैदों आरो जोंना बिटिआरनि सिपबो फैदोंमोनदां माथो थांनाय बोसोराव फैदों फेरेंगा मुथिंगा फैदों लाइटनि बेबस्था होगोन होनना बुंदोंमोन होगोन होननायमोन गैया बेबो गैया न' होनाय जायासै दा जों फैबाला बेखौनो बुंनोसै दायो